Hi friends, welcome back to my channel. दा आं नोंथांमोननो बे भिडिअनि थ्रु मोनसे इम्पोर्टेन्ट मेसेजनि सोमोन्दै खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदि गोदान गोदान साख्रिनि खौरां इनफरमेटिभ भिडिअसफोर मोननो थाखाय फैजों होमबा भिडिअखौ जागायनि। दा बे जि मेन नटिस बे नटिसा फैदों जोंनिया अफिस अफ द चेयारमेन स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय फैदों आरो बे नटिसाव बेखौनो बुंदोंदि जायफोर केन्डिडेट्सफोरा 2021 नि 6 डिसेम्बराव ओंखारनाय 705टा जि कनस्टेबल इउबिनि पोस्ट लोगोसे 1429टा कनस्टेबल एबिनि पोस्ट आसाम पुलिसनि बेयाव जायफोरा एप्लाइ खालामदोंमोन ना जायफोरा एप्लाइ खालामनानै दोनदों दासान्दि आरो बिथांमोननि जि रिटेन टेस्ट बे रिटेन टेस्ट जानो गोनां दङ आरो बे रिटेन टेस्टखौ लानानै मोनसे अफिस अफ द चेयारमेन स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय गोनांथार मेसेज मोनसे होदों आरो बे नटिसाव मा दङ बेखौनो आं नोंथांमोननो फरायनानै खोन्थानो नागिरदों। नैयाव दङ खेबसे फरायनानै होग्रोनि आङो। द रिटेन टेस्ट consists 90 multiple choice type question instead of 45 questions to be answered on an OMR answer sheet. For each correct answer, the candidate will get half marks. Total marks for the written test will be 45. There will be no negative marking and all that. Other instruction regarding the written test will remain unchanged as per the advertisement 2021 6 December होननानै बुंदों। दा बेयाव बे नटिसाव बेखौनो बुंदोंदि जि रिटेन टेस्ट बियो 45 मार्क्सनि जानो गोनांमोन आरो बेयाव 45 मार्क्सनि जानो गोनां जि रिटेन टेस्ट बे 45टा कुइसन थागौमोन मोनसे 1 मार्क थानो गोनांमोन थारमाने बेयो सिगांनि जि एडभार्टाइजनि रुल्स बायदिबा खिन्थु बेनि जि रुल्स बेखौ सोलायनानै 45नि जायगायाव मा खालामनाय जादों 90टा माने माल्टिपल चइस टाइप कुइसन बेनि मोनसे पेपार सेटिं खालामनाय जागोन होननानै बुंदों आरो बेयाव सिगांनि जि एडभार्टाइजमेन्ट बेयाव नेगेटिभ मार्किंनि बाथ्रा बुंदोंमोन खिन्थु दा बेयाव मार्कखौ खमायनानै मोनसे कुइसनाव हाफ टटेल 45 + 45 90टा कुइसन बेयाव होनाय जागोन आरो लोगोसे बिराद मोजां खाबु जायफोरा नेगेटिभ मार्किंखौ लानानै बिराद गियोमोन खिन्थु बे नेगेटिभ मार्किंखौबो बोखांनानै होनाय जादों। नेगेटिभ मार्किं थानाय नङा टटेल कुइसना 45 जायगायाव 90टा जागोन होननानै बुंदों। बिराद मोजां मोनसे खौरां होननानै बुंनांगोन बेखौ जायफोर केन्डिडेट्सफोरा आसाम पुलिसनि कनस्टेबल एबि इउबिआव एप्लाइ खालामनानै बिथांमोननि थाखाय बिराद मोजां मोनसे खाबु बेयो। दा दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानो जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनदों बिथांमोना लाइक खालाम भिडिअखौ मोजां मोनदों बिथांमोना लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानब्ला बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे शेयार खालामनानै जाहाथे गुबुन लोगोफोरा मोननो हायो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय जाहाथे आंनि भिडिअ चेनेलनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ सिगांग्रो मोननो हायो। थेंक इउ फर वाचिं।